Serum Institute of India जायखौ SII होननानै मिथिजायो, बम्बे हाई कोर्ट आरो कोविशील्ड। दिलीप लानवाट जाय माने औरंगाबादाव थायो जाहैबाय। बम्बे हाई कोर्टनि थ्रुयै बिथाङा 1000 क्र'र्सनि पेटिशन बिदों जाहैबाय, जाय माने कोविशील्डखौ बानायदोंमोन। मानो होनोबा बिथांनि फिसाजो स्नेहाल लानवाट जाय माने मेडिकेल स्टुडेन्टमोन जाहैबाय, बिथाङा डक्टर फरायगासिनो दंमोन नासिकनि मेडिकेल कलेजाव। कोविड-19 जाबाय थानाय समाव बिथांजोआबो माने गावनि क्लासखौ खालामनो थाखाय कोविशील्ड लादोंमोन होननानै बुंदों। दा बिदिनो भेक्सिन लाखांनायनि साननैसो उनाव हेडेक जानायसै, आरोबाव वमिटिं, आरो बिथांखौ हस्पिटालाव लांनाय जादोंमोन। हस्पिटालनि रिपर्टनि मथेबा बिथांजोनि खर'आव ब्रेनाव ब्लिडिं जादोंमोन होननानै रिपर्टखौ मोननाय जादों, आरो बै ब्लिडिंआ कोविशील्ड भेक्सिन लानायनिफ्राय साइड इफेक्ट जादों होननानै रिपर्टआ खिथिदों। बेनि उनाव लानवाट बिथांनि फिसाजो स्नेहाला रुंसारि जायो। बिदिनो SII एबा सिराम इन्स्टिट्युट अफ इन्डियाया माने 100 मिलियन भेक्सिनफोरखौ दिहुननो थाखाय माने बिल गेट्स फाउन्डेसनजों माने पार्टनारशिप जादोंमोन। बेनिखायनो लानवाट बिथाङा ₹1000 क्र'रनि माने कम्पेनसेसन बिदों। बेनि उनाव लानवाट बिथाङा सुबुंफोरखौ सांग्रां खालामोदि जाहाथे माने बे भेक्सिननि साइड इफेक्टनि जाहोनाव गावनि फिसाजो बायदि जाहाथे गुबुन सुबुंफ्रा माने थैया। दा नैबे केसनि हियारिंआ नभेम्बर 17 जागोन होननानै खोनानो मोन्दों। दा जोंनि गेजेरावबो माखासे सुबुंफोरा बे साइड इफेक्टनि बागै सांग्रां जानाया मोजां।